Hi guys, welcome back to my channel. Mutana channel ang dini boy ko bora na sabay swan dini godan video lanane fidang nang tamna video interested banai lang dan dini ni godan video ko dini besebang baga bo ni naw dini hezon ala spoina nageda bena jagan sor faigan so nang tamna thamne log nainani minthikabai jano hago sorbe so nang tamna interested banai lang do ala spoina ang mama jahoyo aro mama loंहोयो interested banai de da video ko start खालामनोसै आङो दा लोगोफोर फैगोन खाय बाजार खालामनानै लाबोजोबबाय नै आं दा मा लाबोदों नै पापर लाबोदों ओमफ्राय थाव इरि गासिबो लाबोजोबबाय बेदरखौबो लाबोखाबाय ओमफ्राय दा बेदर ना सायगासिनो र' आइसे फिसाखौ लायाखैना आं ना सायगासिनो जोंना दिसताबबाय ना सायाव नाखौ माथिं जानांगौ आलासि सासेया मा होनो अमा बेदर जाया ओंखायनो दाउ बयलार लाबोबाय दाउ बयलारजोंहाय आलुजों संनोसै दा दाउ बयलारखौहाय रुनानै मानानै दोनखाबाय दाउ बयलाराथ' रुवाबा जाजाखाया स' ओंखायनो रुनानै दोनबाय दा दालियाबो मोनखाबाय दा आलासिफ्रा फैगौ स' ओंखायनो आङो दा फ्रेश जायाखै ओंखायनो फ्रेश जानानै लाग्रोनोसै स' नोंथांमोना नायदो भिडिअखौ माने ओंख्रि संनायनि सिगां दुगैनानै मानानै फ्रेश जानानै देलायनानै थाग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय ओंखाम ओंख्रिखौ संनोसै दुगैयाखै नालाय लेथ्राथार स' ओंखायनो दुगैनोसै दुगैनानै ओंखाम ओंख्रि संनोसै ओमफ्राय दा आलासिफोरबा नायदो आं दा दुगैखांबाय माबाय दा ओंखाम ओंख्रि संनायनि स्टार्ट खालामनोसै स' नोंथांमोना नायदो आं माबायदि सङो आरो मा ओंख्रि संगोन नायलांबाय थादो भिडिअखौ आं दा स्टार्ट खालामनोसै ना एवनो थाखाय आं साराय जानबाय दहायनो सायखादोंमोन नाया नै दा संख्रि हालदै फुनबाय दा बेखौ एवनानै लानोसै नायाबो सायनानै मोनबायानो आलासिफोरनो साहा फुदुंबाय दा बेखौहाय आलासिफोरनो लांनोसै आङो आलासिफ्रा सिङावनो ओमफ्राय साहा लोंनायालाय माथो जाखो लोंदो रावलाय हाय नालाय नोगोद दुगिदो लोंदो दे जानला जाबाय अबेनि जायगा आलासिफ्रा मोनजोबबाय नै पापरबो एवबाय ओमफ्राय नैबे बेदर संनोसै ओमफ्राय मा बानायखो दहाय ना संदोंमोन ना ओमफ्राय नायाबो मोनबाय ओमफ्राय नैबे मा होनो थाइजों नै दाउ बेदरनि दालि मोनजोबबाय फाइनाली मोनखायाबायानो ओमफ्राय दा बेदराव मोननोसै होमबानो मोनबाय जानोसै आरो फाइनाली बेदराबो मोनबाय ओमफ्राय नै ओंखामबो मोनखाबाय दा जोङो आलासिनि थाखाय ओंखाम खुरनोसै मोनबाय आलासिफोरनो बेदर हायबाय बेदर जाग्रोनो थाखाय एसेनो ओमफ्राय आलासिफ्रा सिङाव जिरायना दङ ओमफ्राय आलासिफोरखौ आं खिन्थानो हायासै मानोना आलासिफ्रा लाजिनानैनो खिन्थाजायासै स' बे आलासिफ्रानो जादों आंनि क्लास मा होनो स्कुलनि फ्रेन्ड्समोन स' बिसोरो आलासि जानो फैदों बेसेबांबा गोबावनि उनाव ओंखायनो दा आङो बिसोरखौ ओंखाम ओंख्रि संनानै मानानै जाहोनो नागिरदों जों जा लोगोमोन जों जा हस्टेलावबो थालायलायोमोन ओमफ्राय गोबावजों फैदों नालाय ओंखायनो एबार ओंखाम खुरनोसै स' ओंखाम जानांगौ लाबाय ओइ ना Oi, no sé para programar, eso es
Khi con trai cho mình không? Anh cái này ơi, anh hay này, cho nên là này, dạ anh có thể điểm một cái. Khut khang sẽ bay này, papor na, bay Thái Bang, Cali, mấy cái đó, chạy về bên núi cái tháp ra. Alas ko na nag-gray yan. Kaya, pito. Jabras. Anggo ending video ko बानायनो हायासै मानोना आङो ओंखाम जानाय मानाय इन्जय खालामनायावनो जोङो माने गोबाव लादों ओमफ्राय टाइमाबो बेलासिखाबायमोन मोनाबायमोन स' ओंखायनो आं एन्ड भिडिअखौ बानायनो हायाखै स' नोंथांमोना दुखु मोननाङा आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों अननानै कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।